50 बोसोरनि आं थियेटार खालामबाय बे 50 बोसोराव सोरां मन्जुर थियेटारनि बिगुमाया माबायदि न' खादो खायाखै बेखौ नोंथांमोना नुनाय नङा माने बहुतानो भाबिदो जे 50 बोसोर थियेटार खालामदो जे सोरां मन्जुर थियेटारनि बिगुमाया निश्चय धोनि नङाबा दिनै एसेबां मानो खालामबाय थादो एसे बोसोर खालामनो हाया नङा बिसोर थाखा मोन्दों होननानै सानदों गतिके बिथांमोना फैथो होननानै आंबो नोंथांमोना बिदि नुनाङा नोंथांमोना आंनि न'खौ नायै आं बिल्डिं खादो दिनैसिम आंहा न' गंसे मोजां गैया नोंसोर बेखौ नुबासो फोथायगोन जे सोरां मन्जुर थियेटारनि बिगुमाया हारिमुनि मानसि ना रांनि मानसि आंनि फिसाया दिनै सानै पुलिस सासे मास्टार आरो सासे जाबाय मा CRPF हिन्जावसाया बेबायदिनि गेजेरावबो दिनै आं मानो जुद्ध खालामबाय दङ बे बर' समाजनि बर' हारिमुखौ बेखौ बर' समाजा बुजिनांगोन बाबा जों बयबो मिथिखागौ आरो गोबां रायजो राजाफ्रानो नुनो मोनबाय सोरां मन्जुर थियेटारखौ आरो जोङो सोरां मन्जुर थियेटारखौ गोबाव सिगांनिफ्राय नुनो मोन्दों आरो बर'निनो गाहाय एबा गिबिसिन थियेटार सोरां मन्जुरखौ जों बयबो मिथिखागौ आरो गोबां रायजो राजाफ्रानो निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनो जानांगौ बियो फैयै दिनैसिम 50 बोसोराव आगान सुरबाय बा दिनैनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों बेनिनो गल्डेन जुबलि बा सनाथि मायथाइ फालिनायखौ नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों नंगौ बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो नैबे बजालि जिल्लानि सिङाव थानाय नैबे लेसारायाव आरो बे लेस्रायावनो बे सोरां मन्जुर थियेटारनिनो बिगोमा मानगोनां चन्द्रकान्त मोसाहारिया गावनि न'आवनो सानथामनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो थाखाय साखाफारा जादों आरो दिनैनिफ्राय बियो जागायबाय बे समाव जोङो मिथिनो लागोन जे सोरां मन्जुर थियेटारनिनो बिगोमा बिथां चन्द्रकान्त मोसाहारिनिफ्राय जों बे समाव मिथिनो लागोन नोंथाङा नैबे जि सोरां मन्जुर थियेटार बेनि दिनैनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों गल्डेन जुबलि फालिनो थांबाय दं बे समाव मा बुंगोन माने दिनैनिफ्रायथ' गल्डेन जुबलि जासिगोनानो सानथामथ' आंथ' थियेटारखौथ' सोरां मन्जुर होनना बुंबा गासै रायजो राजाफ्रानो मिथिगो दिनैनि बाथ्रा नङा दिनै 1977 सनाव थियेटारखौ जोनोम होनानै दिनै 50 बोसोर आगोन होबाय बे 50 बोसोरनि गेजेराव बर' समाजनो आं मा होदो मा होआखै बे सोरां मन्जुर थियेटारा बेसेबां दावगायाखै बेखौ आं मिथिस'ना मोना नाथाय बेखौ मिथियो जा बर' दुलाराय सुबुं समाजासो नाथाय आं बेखिनिखौ खालामनो थांनानै आंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा फैदों दिनै 65 बिगा हाखौ बे थियेटारखौ खुंनानै दिनै आं फानै मात्र 8 बिगा हाल' आंहा दा दङ बे 8 बिगा हा थानायावबो आं मेङाखैमोन आं जिरायना थायाखैमोन आं उन्दुना थायाखैमोन माने आंहा मोनसे थांखि दंमोन जे बर' समाजनि गेजेराव बर' हारिमु थियेटारखौ आङो गल्डेन जुबलि खालामगोन दिनै गुबुन हारियाबो खालामनो हायाखै गुबुन हारि थियेटारफ्राबो गोबां ओंखारदों खिन्थु खालामनो हायाखै नाथाय आंहा मोनसे थांखि दंमोन जे गुबुन हारिनि दिन्थिनांगौ आरो बर' समाजनि गेजेराव दिन्थिनांगौ बे मोनसे आंहा थांखि दंमोन बे थांखिया फैदोंलै दा नै 14, 15, 16 फेब्रुवारियाव आंनि गल्डेन जुबलि सानखौ हरथामनि थाखाय फालिनाय जादों नाथाय बे फालिनायाव आं गोबां रायजो राजाखौनो खावलायदों गोबां रायजो राजाखौनो स्टेजाव गाखोनानै आंखौ जेला सिनायथि होयो हनै गलाघाट कार्बि आलं खोलाखै दुधनৈ दुधधरा रंजुलि थिग बिदिनो गसाइगाव लखिमपुर धेमाजि जिमानखिनि बर' एरिया गिदिंदों आं गासै बर' एरियायावनो आं स्टेजाव गाखोनानै आंखौ जेला कमिटिफोरा सिनायथि होयो अब्लानो आङो आखाइ फानै खबज' रायजो राजाखौ खुलुमबोदों जे नोंथांमोना आंनि सनालि जयन्ति सानाव नुजाहैनांगौ बेवहाय थानाय जानायनि जेबो उसुबिदा जाया बेयाव आं हरथामबो आंनि न'खराव जानो हागोन आंनि न'खराव थानायगोन बे जायगानिखौ जे सुबिदा होदों नोंथांमोना थां आरो दिनै बे 8 बिगा हादि आंहा थालांबाय बे 8 बिगा हायाबो जोबलांगौमोन आंनि थांखियाबो जाफुंनाय नङामोन माने जेला जोंहा BTC सरकार स्थिति जाबाय हाग्रामा महिलारिया जोंहा चिफ जाबाय होमब्ला बे सारा आंनो माने 6-7 बार थाखा हरदों जे सोरां मन्जुर थियेटारा थांनानै थाथो बर'नि हारिमु होननानै बिदिनो हरदों खिन्थु माने धोनि जाथारथों होननानै हराखै बिल्डिं खाथो होननानै हराखै मात्र थियेटारखौल' फोथांना लाखिनानै थाखाय बिथाङा आंनो जथेस्थ' सहाय खालामदों आरो बेनि उनाव बिथांनिनो MCLA बिथांमोनाबो आंनो हाजासे सहाय खालामनो हायाखैबाबो बिदिनो एसे एला सहाय खालामनानै फोथांना लाखिनांदों बेनि उनाव थाङै जोंहा BTC आउट जानायनि उनाव हनै जोंहा प्रमद बर' सारा जिथुनाखि BTR सरकार गठन खालामबाय दिनै चिफ जाबाय अब्लानो बिथाङा थांनाय रिहार्सेलनि टाइमाव आंनो 10 लाख थाखा होदों थियेटारखौ फोथांना लाखिदो होननानै आरो लोगोसे बिनि 1 बोसोर सिगाङावनो हनै जोंहा बिश्वजित दैमारियाबो आंनो 5 लाख थाखा होदों सोरां मन्जुर थियेटारा थांना थाथो होनना दा बेबायदिनो बिथांनोबो MCLAफोराबो आंनो बिदिनो सहानुभुति होदों आरो लोगोसे जोंहा थामथियाव जोंहा BTRनि बाहेरायाव मोनसे सरकार गठन होबोदों बे सरकारा BKWSC
बे BKWSCनि चिफ बिथां मिहिनेश्वर बसुमतारी शिबा बिथांनि थ्रुयैदि हनै जोंहा प्रणब बर' सारा माबानिफ्राय रङियानि बिथाङा आंनो 2 लाख थाखा होदों रिहार्सेल टाइमा जे 3 बोसोर आगोलाव थिग बिदिनो बिथांमोननि सहाय मोननानैसो आं सोरां मन्जु थियेटारा दिनै गल्डेन जुबलियाव आगान सुरनो हाबाय नाथाय बहुद दुखुनांथाव बाथ्रा मा खालामनो दिनै आं बेखौनो बुंबोदों जायगा लाना जायगा दिनै बे खनालि जयन्ति साना आंनि नङा बे खनालि जयन्ति साना समग्र दुलाराय बर' समाजनिसो बर' समाजा दिनै दुगानांगोन आं खनालि जयन्ति खालामनाय माने बर' समाजा दुगानांगोन मानो दुगानांगोन हारसा थियेटारा बायदिसिना थियेटार दं गोबां थियेटार दं नाथाय आं बायदि खनालि जयन्ति खालामनायाखै बर' बायदि खनालि जयन्ति खालामनायाखै आं दिनै खनालि जयन्ति खालामनो सानदों बेखिनियाव दिनै बर' समाजा जा दुगानांगोन बेखायनो आं बिथांमोनखौ स्टेजाव आखाइ फारनैखौ खज' रायजो राजाखौ खुलुमदों नोंथांमोना आंनि न'खराव थां आरो बेयाव जुदि नोंथांमोना थाङाब्ला अब्लानो आं सानना लागोन जे बर'फोरा माने बर' हारिमुनिखौ खुगायावल'सो नांगौ खिन्थु गोसो गोरबोजों नाङा जुदि गोसो गोरबो नांगौब्ला दिनै आंखौ मानो सहाय खालामनो थाङा बेबायदि बुंनानै आङो रायजो राजाखौ खुलुमनानै फैदो लिंबोदों दा बेखौनो सानो दा फैया होनना बुङाखै गोबां मन्त्रि एमएलएखौनो लिंदो माने बुंनो थाङोबा गासै गोबां मन्त्रि एमएलएखौनो लिंदो माने बुंनो थाङोबा गासै मन्त्रि एमएलएखौनो आं लिंजोबदो बिटिआरनि गथायखौ लिंजोबदो दा फैनायनि मोनसे खोथा होदों दा फैनो गोनां खोथाब्ला दिनै प्रथम दिनाव बेसेबां मानसि नुजायो बेखौ आं बुंस'नो हाया खिन्थु गाबोननिफ्राय समफोरनिफ्राय आंनि जितु बिथांमोना फैबा माने जथेस्थ' मानसि आंनि दरखं मोखाङाव आंनि सेथ्लाय गेजेराव आंनि माबायाव नुजाफैगोन माने आंनि सेथ्लायावनो आंनि न'खरावनो खालामगोन बे गल्डेन जुबलि अब्लाना बहुदखौबो बुंबोयो बहुत जायगानि मानसिफोरा बुङो आदा गल्डेन जुबलि सानखौ जोंनि जायगायाव जों फालिनो जों जिमान खस्थ' नांगौ जों खालामगोन अब्लाना बुङो गल्डेन जुबलिखौ नोंथांमोना आं फालिनायाव नोंथांमोना सहानुभुति खालामगोन कर्मद' मावनानै थाखादो एसे एले होना सहाय खालामगोन बे नंगौ खिन्थु 50 बोसोरनि आं थियेटार खालामबाय बे 50 बोसोराव सोरां मन्जु थियेटारनि बिगुमाया माबायदि न' खादो खायाखै बेखौ नोंथांमोना नुनाय नङा माने बहुतानो भाबिदो जे 50 बोसोर थियेटार खालामदो जे सोरां मन्जु थियेटारनि बिगुमाया निस्सय धोनि नङाबा दिनै एसेबां मानो खालामबाय थादो एसे बोसोर खालामनो हाया नङा बिसोर थाखा मोन्दों होननानै सानदों गतिके बिथांमोना फैथो होननानै आंबो नोंथांमोना बिदि बुंनाङा नोंथांमोना आंनि न'खौ नायै आं बिल्डिं खादो दिनैसिम आंहा न' गंसे मोजां गैया नोंसोर बेखौ नुबासो फोथायगोन जे सोरां मन्जु थियेटारनि बिगुमाया हारिमुनि मानसि ना रांनि मानसि दा आं दिनैखौ नुनो आं दिनै रांनि गुलाम नङा आं जादों बर' हारिमुनि गुलाम आंनो बर' हारिमुखौ नांगौ दा बर' हारिमुनि थाखाय ओंखारबोदों आंनि न'खराव दिनै फिसा फिसौ नङा फिसौफ्रा दिनै सासे इन्जिनियार दं सासे BSc सानै हिन्जावसाया दिनै BA बारग'ना दं थिग তেনেকুৱা आंनि न'खराव शिक्षित दं आंनि फिसाया दिनै सानै पुलिस सासे मास्टार आरो सासे जाबाय मा CRPF हिन्जावसाया दा बेबायदिनि गेजेरावबो दिनै आं मानो जुद्ध खालामबाय दङ बे बर' समाजनि बर' हारिमुखौ बेखौ बर' समाजा बुजिनांगोन बाबा बुजिनांगोन खिन्थु बुजियोना बुजियाखै नालाय दा मानसिखौ मिथिनो मोनगोन बे गल्डेन जुबलिखौ मिथिना मोनगोन सोर फैया आरो जुदि फैयाब्ला अब्लाना बे 50 बोसोरनि उनावनो आङो गल्डेन बर' सोरां मन्जु थियेटारखौ सेफायसिगोन बेखौबो इउटुबाव होनायाव सोरां मन्जुनि खोथाखौ इउटुबाव होनायाव बहुतानो नुना बुंदों आदाया माने बिदि खोथाखौ बुङो मानो गारनो नागिरदों आरे गारखागोन जुदि खुनु जुदि इनकाम गैयाबा गाराथाय मा जानो अब्लाना बुङो जुदि नोंथांमोना जुदि रायज्लायना होनो हागोब्ला आरो जोंनि जिथु मन्त्रि MLAफोरा जुदि गेदेमाफोरा जुदि आंखौ सहाय खालामोब्ला गल्डेन जुबलिनि उनाव अब्लानो आङो बे खनालि जयन्तिनि उनावबो सोरां मन्जु थियेटारनि बिगुमा चन्द्रकान्त मोसाहारि जेलासिम थांना थागोन अब्लासिम बे सोरां मन्जु थियेटारा थांना थागोन होननानै आं भाखनाव होबोयो आरो दिनैनि जितु आंहा गल्डेन जुबलि सान फालिथाय सानथाम बेवहाय गाबोननि सानाव फैनो गोनां 15 माबानि नेपालनि दलसे फैनो गोनां नेपालनिखौ आं इनभाइट खालामदो आरो जोंहा वेस्ट बेंगलनिबो दल मोनसे फैनो गोनां गाबोननि सानाव आं बेखौ मानो सानदो एथ' थाखा गारनानै बिथांमोनखौ लिंहरनायनि कुनु प्रयजन गैया आंहा मोनसे बर' समाजखौ माने गौरब खालामनो खारनै बर' समाजखौ दुगानो थाखायसो आङो बिथांमोनखौ लिंहरदो जे बर'आबो ओरैनो दं होननानै बिथांमोना नायना थांफैथो बेखौ सानदों होमब्ला आं जुदि एसे सानदोंबा दिनै बर' समाजा मा आंखौ साना फै रायजो राजाफोर आखाइ फारनैखौ खबजोंनो खुलुमदों फैना आंखौ हेफाजाब होफै आंनि सेथ्ला गेजेराव नुजाफै आंखौ गोजोन होफै जिहेतु गोबां रायजो राजाया नोंथांनि सोरां मन्जु थियेटारखौ जागायनायनिफ्रायनो अनसायनायखौ जों नुनो मोनदों बे समाव गोबां रायजो राजाफ्रानो सोरां मन्जु थियेटारखौ दिन्थिनो थाखाय माबा मोनसे फोनांजाब राहा नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनो हागोन नामा बा जानबुं नाम्बारफोरखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो हागोन नामा आं बुजिना मोनासै आं मिथिना मोनासैलै माबोरैमोन हेल' माने दिनै जा फंबाया आंदो साक्षातकार जाफैदो मिडियानि मानसि फैदो बिथाङा बुंदों जे फैगौ बोसोर जुदि सोरां मन्जु थियेटारखौ लाखिनाय जायोब्ला आरो नोंथाङा जुदि थियेटारखौ स्टार्ट खालामफिनोब्ला मा राहायै नोंथांखौ जों लोगो मोनगोन कमिटिफोरा लोगो मोनगोन अब्लानिया बेखिनिखौ बिथाङा बुंदों जे ओरै रोखम
जे माबा नाम्बारखौ बिदो मबाइल नाम्बारखौ आरो मबाइल नाम्बारल' नङा मबाइल नाम्बारनि अनगायैबो जोंहा अर्गेनाइजारा थाङो अर्गेनाइजारा नागिरना थाङो अर्गेनाइजारजोंबो खाथि जालायनानै थियेटारखौ लाखिनो हागोन थेवबो नै बाबुआ बिदो जितु आं होनो हागोन आंनि नाम्बारा जाबाय 7086273802 ए खुनु दिन आंनि नाम्बारा सोलाया माने बे सोलायनो गोनांबा गथाय सारा आसामनि मानसियानो माबा आंखौ खोमाजोबना लागोन आरो बेखायनो आं गारा ए नाम्बारानो आंहा बहुद बोसोर फैगासिनो दं थागासिनो आरो बे नाम्बारानो फैगौ बोसोर थागोन हयथ' आंनि जिउ जोबजासिम बे नाम्बारानो आंनिया थागोन बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन दाबो बुंबावनोसै आङो 7086273802 बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आंथ' माबा खालाम दा रायजो राजाखौ नोंथांनि गाहाय थांखियानो जाहैबाय बर' हारिमुखौ फोथांना लाखिनाय बर' हारिमुखौ फोथांनाय आंनि उद्देश्यआ थाखा फैसानि आं दहायनो एसे आगोल बुंबाय आं रां रुफानि गुलाम नङा आं जा बर' हारिमुनि गुलाम आरो फंबाया दा जितु मोनसे बुंबाय आरो बेनि दारैनो आं मोनसे गोसोआव गोलैखांदों आंहा जे थियेटारनि थियेटारनि आगोलावनो आंथ' सासे बिख्यात फुटबल गेलेदोंमोन आं भारतनि खेलुइ जाना थांनो गोनांमोन गुवाहाटि टाउन क्लाबाव आं 3 बोसोर गेलेदों थियेटार खालामनायनि आगोलाव बे स्टलावनो आंहा 6 बार 7 बार आंहा साख्रि जादोंमोन 6-7 बार साख्रि जादोंमोन खिन्थु आं साख्रि मावासै आंखौ लांलायनानै आं खेला गेलेनायाव हनै अभाबिरि 9 बेटेलियनाव आङो बिसोरनि केम्पआव थानानै 13 दिन खेला गेलेनो होना फैदों तथापि आङो साख्रि मावासै आरो सेन्ट्रेल SSBआबो आंखौ जथेस्थ' लिंबाय थादोंमोन थाङासै थेवबो आं बिसोरनि मोनसे खेला गेलेनो होना फैदों दा बेबायदियाव आंनि साख्रि मेलेरिया डिपार्टमेन्ट जानो गोनांमोन AP पुलिसाव जानो गोनांमोन थिग बेबायदिनो आंहा 6-7 साख्रि जानो गोनां तथापि आं साख्रि मावासै बे बर' हारिमुखौ आं फोसाबनो होननानै खिन्थु बर' हारिमुखौ फोसाबनो थांनानै दिनै आंहा मा जाखो पितृ सम्पत्ति 65 बिघाखौ सेस खालामदों सेस खालामबाय गतिके सेस जाथों खोथा गैया बेखौ आं सानलिया दा आंनि गल्डेन जुबलि बिथांमोना फायनांगौ बिथांमोना फायनानै आंखौ एसे थुलुंगा होफै सहाय सहानुभुति खालामफै देहा दोनो थाखा फैसायाथ' बिदिनोखा दा बेखौनो बुंदों खुलुमनानै आं बेखिनिखौनो बुंबाय दंबावो सोरांजो थियेटारनि माबाया बुंनो गोनांबा जिउ जारिमिनखौ बुंनो गोनां गोबां दंबावो गतिके एसांखौ बुंनानै आरो मा खालामबावनो बाबु दोनबाय आं खिनियावनो दा नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिन्थिनो मोनबाय बिथाङा गावनि साख्रि बाख्रि हा हु फाननानैबाबो बर' हारिखौ बा बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोरां मन्जु थियेटारखौ जोनोम होदों आरो दिनैसिम 50 बोसोर जाबाय बिथाङा जुजिनो दिनै 50 बोसोराव लाबोबाय बिथाङा बेखौ जोंनिसिम फोरमायदों आरो बे समाव नोंगौ आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो नैबे बजालि जिल्लानि सिङाव थानाय नैबे लेस्रायाव आरो बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया गावनिनो न'आव बे सोरां मन्जु थियेटारनि जि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ सानथामनि हाबाफारिजों फालिनायखौ जोंनिसिम फोरमायदों मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय BTR सरकारा साखाफारा जादों बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो BTRनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन बे हाबाफारिनि गेजेरजोंनो BTR ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन